माने सोलायनाय लाबोगोन होननानै तारमाने परिबर्तन होननानै तारमाने दिनै सोलायनाया बेसे जाबाय हेलो एसबी ब्लग नायगिरि नोंथांमोन फिन खनसेबाव आंनि हेलो एसबी ब्लग चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय स' दिनै माखासे खौरां होनो गोनां दङ माखासे खोथानि आपडेट्सबो होनो गोनां दङ स' जोङो दिनै फारि फारि गासिबोखौथ' सावरायलांनो हानाय नङा बे मोनसे भिडिअआवनो जायखिजाया आङो दिनैनि मोनसे बे भिडिअआव आं मोनसे टपिकखौ पिक खालामदों थांनाय बावैसो आङो मोनसे भिडिअ होदोंमोन नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ डेलिमिटेशननि माखासे जि प्रसेस जालांबाय बेनि जाहोनाव जे तामुलपुर डिस्ट्रिक्ट गोदान दाफुंनाय जाबाय बर्थमान बेनिफ्राय बेनि माखासे खोथा आं बुंदोंमोन डिस्क्रिप्शनाव आं बेनि भिडिअ लिंकखौ होना दोनबाय अलरेडि स' बेनि रिलेटेड दिनै माखासे खोथा सावरायनो सानदों खोथा सावरायनायनि सिगां माखासे क्लिप्सफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बेनिफ्राय बेखौ नायदो नोंथांमोना नायखांनायनि उनावहाय बेनि बागै जों सावरायलांनोसै जे 10 घन्टा अखै हाबनाय सोमावसारनाय जोंहा बे जे लाबाय बे मोनसे जोंहा गिदिर थांखिखौ लानानै जों लानो गोनां जादों मानोना थांनाय जितु समष्टिनि बिजिरना नायनाय बेहाय समष्टिखौ जोङो तामुलपुर समष्टि हिसाबै बिथांमोना होदोंमोन बेनिफ्राय दा तामुलपुर समष्टियाव बिथांमोना लांनायनि उनावबो फिन आरो नै दा जिल्लाखौबो तामुलपुर हिसाबै फोसावनायनि थाखाय जोंनि माखासे रायजो राजाया हयथ' इयाव गोबां दुखु मोनदों मानो होनबा बे तामुलपुर जिल्लायाव जुदि जोंहा थांनांगौबा माखासे जोंहा जेंना दङ जेरै दिनै जोङो जानथायखौ नायोबाबो जोंहा माखासे दिनै बेहाय जेंनाया फैयो जोङो जायनाखि मुसलपुराव जोङो 15 मिनिटाव जुदि जोङो खामानि मावनानै फैनो हायोबा नाथाय जों तामुलपुर थांनांगौबा जोङो बेयाव 1.5 घन्टानि समावनो जोङो मोनहैनो हाया आरो माखासे जोंनि लामायाव दिनै जेरै लामानि थांलाय फैलायाथ' हान्था मेलाया जोबोद गाज्रि बेहाय मोनथाम दैमा बारनांगौ नाथाय बे मोनथाम दैमायावबो दिनैसिमबो दालां गैया बे दालाङा जोङो जोनोमनिफ्रायनो दिनै जों बेसेबां खस्थ' नुबाय जों बेयाव थांनांगौबा जों दिनै दालांखौनो नुफेराखै नाथाय गभर्नमेन्टआव बेखौ होनो दालाङा जासिगोन होननानै नाथाय जों दिनैसिमबो बे दालांखौ नुवाखै जायनि जाहोनाव जोंहा तामुलपुराव थांनोनो जोबोद समस्या जायो आरो जों जुदि तामुलपुर थांनांगौबा जोङो दा जोंनि जि हान्थामेलानि राहा बे जाबाय जोंनि सुबनखाता बागानपारा नलबारि जाना रङिया थांनांगौबा बेहाय जोंहा डिस्टेन्सआ जाहैयो 180 किल'मिटारनिफ्राय 120 किल'मिटार आप डाउन जायोब्ला थ' होमबा जोंनि साधारन रायजो राजाया बे 180 किल'मिटारसिम थांनांगौबा जोंहा बेसेबां खरसा दङ आरो बेहाय खेबसेनो थांनाय गारिनिबो बेबस्था गैया बेहाय नों खेबसे थांनानै सुबनखातानि गणेश मन्दिरनिफ्राय खेबसे सोलायनांगौ गणेश मन्दिरनिफ्राय रङियाव खेबसे रङियानिफ्राय आखौ तामुलपुरसिम खेबसे सोलायनांगौ थ' बिदि माखासे जुदि जेंनाखौ जोंनि माखासे जाम्बा माखासे आबादारि रायजो राजाफोरा हयथ' बेहाय माखासे प्रब्लेमाव गोलैगोन थांलाय फैलायनि थाखाय बेनिखायनो जोङो बे माखासे जोंनि समस्याखौ जोङो मोनदांदों आरो जोङो बे तामुलपुराव थाङोबा जोङो माखासे बेनि अनगायैबो जोंहा गोबां असुबिदाफोर दं কৰিলে আমি সুবনখাতা আৰু জৱানক ৰাইজ হিচাপে আমি তামুলপুৰ সমষ্টিৰ অন্তৰ্ভুক্ত কৰাত আমি কোনো পৰ্যায়ে আমি তাৰমানে মানি ল'ব পৰা নাই No rest and no justice, no vote. Bas, माने सोलायनाय लाबोगोन होननानै तारमाने परिबर्तन होननानै तारमाने दिनै सोलायनाया बेसे जाबाय जोंखौ बाक्सानिफ्राय तामुलपुराव दोनहैनो नागिरदों तारमाने सोलायनाया जेबोआनो नङा जोंनि आखायाव जेसेबां तारमाने आगोलो जोंनि आखाइ मुथायाव खायसे फिसा खामानि मावनो गोनां हानाय दंमोन बेफोरखौ बिसोरो दाना बिथांमोना परिबर्तननि माबायाव माने बिसोरखौ हेमन्त सारनि आखायाव हरजोब्बाय आरो दा जों नै इफोरबायदि ओंखायनो बेनो परिबर्तन माने जोंखौ तामुलपुराव लांगोन बेनो परिबर्तन नो जास्टिस नो रेस्ट and no justice no vote বাস কি কাৰ্যসূচী আছিলে মানে আজি ইয়াতে আমাৰ সদায় তাৰমানে ক'ব লগা একো হেৰি নাই গম পাই আছে আজি নহয় কেইদিনমান আগৰ পৰাই এই মানে আন্দোলনটো চলি আছে আমি আমাৰ আন্দোলনটো এয়ে হ'ল আমি বাক্সাত আছিলোঁ আমি বাক্সাত থাকিম আমি তামুলপুৰত নাযাম আৰু যদি আমাৰ তামুলপুৰত নেই বাক্সাত নথয় আমি এইখিনি আমাৰ ৰাইজ আছে এইখিনি ৰাইজে একো নহয় আৰু ৰাইজ আছে আৰু আহিব আমি ইয়াত পৰা আমি ডাঙৰ আন্দোলন কৰিম আমি মহিলা মানুহ লগা হ'লে আমি এনেকুৱা ধৰণৰ আন্দোলন কৰিম যাতে তাৰমানে কোনো মানে মুখ্যমন্ত্ৰী ছাৰে বা প্ৰমোদ ছাৰে মানে ভাবি পাৰ পাবা নহয় আমি এনেকুৱা ডাঙৰ আন্দোলন কৰিম আমাক সেই গতিকে আমাৰ আন্দোলনৰ মানে মূল যোনটো কাৰণ আমি বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টত থাকিব খুজিছোঁ এইটো আমাৰ দাবী আমাক বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টত ৰাখক আমি তামুলপুৰ নাযাওঁ বাছ আমাৰ ক'ব লগা এইখিনিয়ে स' रायजो नोंथांमोन नुबाय गोबां रायजो राजाफोरा दिनै ज' जाजाय ओंखारनानै दुखु फोरमायदों
तामुलपुर डिस्ट्रिक्टआव MLA समस्तिखौ सोबाय नाथाय दिनैनि समाव माबायदि पलिटिकल कन्सपिरेसि बानायनानैहाय थारैनो माने जोबोद आनएक्सपेक्टेड मोनसे डिसिजनखौ लानाय नुदों आनएक्सपेक्टेड मोनसे डिसिजनखौ लानायखौ नुनो मोनदों जेरावनाखि बियो जोबोद गनायथावना नङा थारैनो जाय बे ओनसोलनि थागिबि रायजो राजा बिथांमोना बेनि दुखु खस्थ'खौ थारैनो मोजाङै बुजिना मोनगोन आरो बे भिडिअनि थ्रुयैनो नोंथांमोननोबो आङो बयनोबो फोरमायनो सानदों दिनै बे धरना प्रसेसन जे जालांबाय मैयानिफ्राय सोलिगासिनो दङ आरो गाबोनबो जाबायानो थागोन जेब्लासिमहालागै माने सरकारनि बा इलेक्सन कमिशनारनि सिम बे खोथाया मोनहैया अब्लासिमहालागै जेब्लासिमहालागै बे सल्भ जालाङा बे प्रब्लेमा स' बै समहालागै बे जांख्रिथाय स' बे मोनसे प्रसेसना सोलिबाय थागोन स' जानो हक स' बे बेलायाव जों बुंनांगोन थारैनो दिनैनि समावहाय जि रायजो राजा ओंखारबोदों बेवहाय खुनु पार्टिनि सार्थ गैया दिनै बयबो UPPL होन सोरबा BPF होन आरो फरायसा माहारिनि बाथ्रा बुङोब्ला दिनै एबसु बनसु आरो गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफाद बयबो आरो जोंनि ओनसोलनिनो बान्दो आफाद दङ आरो इयाव गोबां इन्टेलेक्चुवेल सिनियर इन्टेलेक्चुवेल्सफोर दङ आरो माखासे बिदिनो गोरिब न'खरनिफ्राय फैनाय रायजो राजा बिथांमोनबो दङ लोगोसे खेथियकफोर दङ बयबो इयाव दिनै जगदान होफैदों बेफार फालांगि मावग्रा बिथांमोनाबो दिनै ज'है बयबो ओंखारबोनानै दिनै बे प्रसेसनखौ लानानै ओमफ्राय आरो मैयानिफ्रायनो धरना हांगार स्ट्राइकफोरबो सोलिबोगासिनो दंखायोमोन आरो बे सोलिबाय थागोन होननानै आं अलरेडि बुंखाबाय स' बेवहाय आङो डाइरेक्टलि दा सोलिबाय थानाय सरकारखौबो खावलायनो लुबैदों नोंथांमोना थारैनो बे मोनसे आनएक्सपेक्टेड मोनसे डिसिसन लादों जायनाखि खुनु माने एक्सेप्ट खालामथावना नङा आरो बेजों जोंहा जोबोद खहा जागोन आरो सोरनिबा मोजांखौ नागिरनानै सोरखौबा बेबायदि अलखदाव खोलैनाङा आं सरकारखौ बेखौनो खावलायो नोंथांमोना नाजानांगौ जुदि फैबाय थानाय समफोरावहाय नोंथांमोना थारैनो जुदि मोजाङै मोजां भट रायजो राजानि भटखौ लानानै फैबाय थानाय इलेक्सनाव देरहालांनो लुबैदोंब्ला नैबे ओनसोलनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ नोंथांमोना एसे नायहरनांगोन बा बुजिनांगोन आरो बिथांमोननि रायजो राजानि बे ओनसोलनि मानसिफोरा लुबैनाय बायदि बेखौ मावफुंना होनांगौ जेराव दंमोन बावनो गालांफिननांगौ तामुलपुरखौ जोंनो नाङा होनानै बयबो बे खोथाखौ रोखा बुंबाय बेयाव गोबां माखासे बेलेग सुबुंफोर मा बिबुंथि होदों बेखौबो नोंथांमोननो आङो दिन्थिलांबाय स' बेवहाय बर' सोरबा हारसा होन सोरबा मदायि होन सोरबा नेपालि होन बयबो ज'है ओंखारबोनानै दिनै ज'हैनो बेखौ गोख्रोङै मोनसे प्रसेसन लादों आरो फेलार बियो एक्चुअलि गभर्नमेन्टनि फेलार आरो थारैनो जोंनि मानव गेदेर BTCLAनि स्पिकार कातिराम बर' बिथाङाबो बे खोथाखौ मिथिया नङा मिथिखागौमोन आवगायनिफ्रायनो मिथिगौमोन बिथाङा दिनैनि समाव जोंनि ओनसोलावहाय फैनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बोरै गावनि मोखांखौ दिन्थिगोन आं बेखौसो सानदों उननि समफोराव जों मिथिसिगोन स' बिथाङा थारैनो जुदि रायजो राजाफोरनि फारसे अननाय दङमोनब्ला दा जि बर्तमान प्रसेसआव दङ सोलिगासिनो दङ दाबो सम दङ होननानै जोङो सानदों आरो स' थिग बेबायदिनो MLA इलेक्सनाव MLA समस्तियाव लांबायब्ला अरजाया नाथाय डिस्ट्रिक्टखौहाय जोंखौ बाक्सायावनो गालांनांगौ जों बेखौसो खावलायो जों बाक्सायावनो दंमोन अलरेडि सुबिदाखौ नैबे बिथांमोना फोरमायलांखाबाय भिडिअनि गेजेरजों 10-15 मिनिटनि डिस्टेन्सखौ इयाव माखासेया दा कुइसन खालामगोन जे तामुलपुराव जोंखौ खायसेया तामुलपुराव थांनो लुबैनायबो दङ मोजां बाथ्रा नाथाय जोंनि बे मोननै VCDC पार्टखौहाय गालांथारनांगौ मानोना बे मोननै VCDCनि 100% रावबो गोसो गैया आरो बियो जोबोद उसुबिदानि मोनसे बाथ्रा फैयो दैमा मोनथाम बारलांनानैसो जोङो तामुलपुर महकुमासिम मोनहैनो हायो आरो बेबो जोबोद जेंना जेंसिनि गेजेरजोंसो जों सौहैगोन आरो बिदि जायोब्ला थारैनो जोङो नांगौ बायदि समावहाय जोङो बे जायगासिम मोनहैनो हानाय नङा इन फिउचार दा बर्तमान जोंनि जि मोननै बे VCDC पार्ट बियो थारैनो जोंनि मुसलपुराव जोंहा अलरेडि जोबोद सर्स दङ थांलाय फैलायनि मोनसे सर्स दङ जिहेतु 10-15 मिनिट आरो बेनि गेजेरावनो दालां मोनसे गोबायबो दङ अरजाला जागोन होमा सानसे समाव नाथाय दालां मोनसे आरो दालां मोनथाम बारलांनायनि जोबोद डिफारेन्स दङ इयाव आरो बास कानेक्टिभिटिफोरखौबो नायनांगोन रड कानेक्टिभिटिखौ जों नायनांगोन
कमिउनिकेशना जोंना मुसलपुरजों मोजां तामुलपुरजों जोंहा खुनु लोब्बा गैया स' इयावहाय जोङो तामुलपुराव जोंखौ लाङालासे जों जि डिस्ट्रिक्टआव दङ बर्थमान जोंखौ बेयावनो गालांनांगौ जोंखौ सोलाय सोल' दा खालामसै एन्ड स' बेनो खावलायनाया आरो आंनि चेनेलनि थ्रुयै आङो मानगोनां कातिराम बर' बिथांखौ जुदि भिडिअखौ नोंथाङा नायदोंब्ला नोंथांखौ गुरैयै खावलायदों नोंथाङा बुजिनांगोन खनसे साहा ओनसोलाव फैनानै नायबिजिर रायजो राजाजों सावरायलाय अब्लाना थारैनो जोङो मिजिं थिदों जे फैबाय थानाय समफोराव नोंथाङानो रायजो राजानि अनसायनायखौ मोनगोन जायनाखि जाय सरकाराव दङब्ला सोरबा बिजाथि जानो थांगासिनो दं जायना जोंनि सापर्टआव गसंनानै जोंनि बाथ्राखौ खोनासंगोन जों बिथांमोननि फारसे अरायसम जोङो मदद खालामगोन होननानै रायजो राजानिफ्राय बिदि साननाय दङ स' बेवहाय होनखाबाय जुदि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बा नो भट नो रेस्ट जेब्लासिमहालागै सलिउसन गैया अब्लासिमहालागै भट थुवा बेयो रोखा जाखाबाय रायजो राजाफोरा भट होआ खुनु पयटे बेखौ मानिना लानो हायाखै गनायना लानो हायाखै स' बेनि थाखायनो गोख्रोङै रायजो राजानि सोंखारिनाय दिनै नुबाय नोंथांमोना आरो गाबोनबो नुबाय थागोन आं दिन्थिबाय थागोन आरो नुलांबाय थागोन जेब्लासिमहालागै बियो सल्भ जाया थारैनो बुंनांगोन इयावहाय माबोरैहाय सोरनि मा मुलाम्फा जागोन जों बेखौ मिथिला नाथाय जोंनि उसुबिदानि खोथाखौ जों फोरमायहरबाय रोखा रोखायैनो डेलिमिटेसननि जि प्रसेसमोन बे कमप्लिटलि फेल जादों बेवहाय तामुलपुरखौ रिमेपिं खालामनो गोनां दङ बे जिबायदि जिअग्राफिकेल एरिया जिबायदि एरियाखौ मेपिं खालामनानै दिनै जोंनि जोबथारनाय ओनसोलखौहाय दैमा मोनसे इमान बिराद जोबोद गिदिर दैमा बारबोनानैहाय बेबायदि सिमा मोनसेखौ खावसेयै लांनायखौ जों गनायनो हायाखै आरो बियो कनस्पिरेसि दङ नाथाय इयावहाय नोंथांमोननि खहासो जागोन ओंखायनो जों बुंदों जों बाक्सायाव दङ बाक्सायावनो गालांफिननांगौ जोंखौ बेखिनियानोसै गोजोनथोंसै आरो नैबे मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन बेवहाय माखासे इन्टारेस्टिं टपिक रायलायबावगोन आरो बिदिब्ला भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि बुंलांबायबा रायजो राजा नोंथांमोननिफ्राय आंनि निमाहा बिनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ बिदिनोसै गोजोन्थों